खुलुमबाय जों एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन जानायनिफ्राय तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै जों मोनसे गुरुत्वपूर्ण सिद्धांत लानाय जादों दिनैनि बे एक्जिकिउटिभ मिटिंआव फैबाय थानाय 2025 सेप्तेम्बर मायाव जानो गोनां बिटिसि बा बिटिआरनि इलेक्शनाव जोंनि मानगोनां एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि बिथां अन्जन बर' सारखौ जों बिजाथि महरै दिनै सायख'नाय जाबाय जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय आरो बे लेखायै जोङो फैबाय थानाय जा इलेक्शन बेवहाय जों दाख्लै बावैसो जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम बिथां प्रमद बर' सारजों जों अलरेडि सावरायबाय बिथांजों जों खोब मोनसे परिबेस लानानै जों सावरायदों बे लेखायै बिथाङा जोंखौ आश्वास होदों गोजौ आं सावरायगोन जोंहा मिटिं दङ मोनसे कोर कमिटि बेहाय जों गोजोननाय मोनदों मानगोनां बिथां बिटिआरनि सिएम सारखौ जों धन्यबाद होबाय आरो लोगोसे फैबाय थानाय जि 26 नं दरंगा जुलि बे बिसायख'थियाव बिथांखौ जों केन्डिडेट महरै जों एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशनखौ जों लुबैयो डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलनिफ्राय अलरेडि जों बिथिं हिसाबै दिनैनि बे एक्जिकिउटिभ लिंनाय जादोंमोन जों बेखायनो बिथाङा दिनै देहा कामै 26 नं दरंगा जुलियाव बिथाङा दिनैसिम रायजो राजानि दुखु खस्थ' जेरावबो बिथाङा गावनि देहाखौ गारनानैब्लाबो बिथाङा दिनै सहाय खालामदों बेखायनो जों बयनिबो रायजोनि खुगाखौ खोनानो मोनदों दिनै मानगोनां बिथां जोंनि अन्जन बर' सार जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांखौ जोङो जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम बिथाङा जाहाथे बिथांखौ बिजाथि होयो आरो लोगोसे इउपिपिएलनि बोसोनगिरि आरो दैदेनगिरि बिथांखौ जों गुरै खावलायनाय थायो फैबाय थानाय जा बिटिआरनि इलेक्शन सेप्तेम्बराव जानो गोनां 2025 मायथाइयाव बिथांखौनो जाहाथे बिजाथि महरै सायख'यो जोंनिफ्राय जों गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों बाक्सा आरो तामुलपुर बे मोननै डिस्ट्रिक्टनिफ्राय जिहेतु जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन दिनैसिम बिजाथि जों मोननो हायाखै बेखायनो जोङो एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन जानानै जों गुरै खावलायहरोदि मानगोनां बिटिआरनि सिएम बिथाङा जाहाथे जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननि मानगोनां बिथां अन्जन बर' सारखौ बिजाथि महरै दैथायहरो मानो होनोब्ला जोङो दिनै मोनथिदों दि 20 नं दरंगाजुलि जिथु बियाब बेवहाय दिनैसिम जोंनि जा दुखु खस्थ' मावनानै ओंखारबोबाय जाथिनि माहारिनि थाखाय मावबोबाय जाहाथे बिथाङा जोंनि जा फिसा फिनला समस्या दं जोंनि एक्स एनडिपि सेंग्राफोरनि गथ'फोरा दिनैसिम बिथांमोना भुगिना दङ बेखायनो जों गुरै खावलायोदि एक्स एनडिपि वेलफेयार जानानै जाहाथे जोंनि मानगोनां अन्जन बर' सारखौ 20 नं बियाब जा दरंगाजुलि बेहाय बिथांखौ बिजाथि महरै जाहाथे दैथायहरो बा सेलेक्सन खालामो बेखायनो जों जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार जादों गुरै खावलायनाय गोजोन्थों निस्सय जोंहा मोनसे फोथायदों मानगोनां बिथाङा दिनैसिम जाथिनि मावबाय आफ्टार अल बिथाङा दिनै अत बोसोर मावबाय दिनै 34 इयार्स बिथाङा जाथिनि नामाव मावबाय बिथाङा निस्सय गावनि दुखु खस्थ' दिनै जाबोबाय बिथाङा दिनै रायजोखौ नायगोन आरो जों बिथांनि जिथुनिखि गुन आखल आखु बयबो रायजोआ बुङो बिथाङा सासे खोब नोरोम मानसि भद्रता मानसि बिथांनि जिथु सोद्रोम आखुनि मानसि बिथांखौ जों देरहानो जेबो उसुबिदा गैया मानो होनबा जों दिनै बिथांनि थाखाय जों लोब लोब ओंखारबोदों एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन डिस्ट्रिक्टनिफ्राय जा सेन्ट्रेलनिफ्राय जा बिथांनि सायावनो बयबो जों नोजोर होबोदों बिथाङा सासे मोजां बिजाथि होननानै जों गनायगोन आरो लोगोसे बिथांखौ जों देहा गाहामै बिथांखौ जों देरहानायाव जोंनि एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन जों बिथांखौ जों मदद होबाय थागोन बिथाङा जिहेतु गामि गामि बेरायदों सोरनिबा बेराम आजार बिथांखौ देरहागोन देरहायिनि सोंथियानो फैया मानोना बिथाङाखौ अलरेडि रायजो राजाफोरा 20 नं दरंगाजुलिनि समस्तिनि मानसिफोरा अलरेडि बुजिखाबाय बिथाङा सासे खोब गोरों मानसि खोब नोरोम आखुनि मानसि बिथाङा सासे एक्टिभ वार्कार समाजनि मावनो थाखाय हागोन बिथाङा देहा कामै बिथाङा खोब एनार्जेटिक सासे इयुथ मानसि बिथाङा निस्सय बे दरंगाजुलि समस्तिनि थाखाय 20 नं दरंगाजुलि समस्तिनि थाखाय बिथाङा निस्सय माने खामानि मावलांगोन जोंनि दृढ़ बिसास आरो रायजोफोराबो बयबो लुबैयो बिथांखौ दिनैसिम दासिम बिथांखौ बयबो फनाव लिंहरो दाबो मिटिं खालामनो बिथाङा दिनैसिम सम गैया गाव दै ओंखाम जायालासे बिथाङा दिन टु दिन जों नुदों दिनै मेहनत खालामबोगासिनो बेखायनो जों बिथांखौ जों देरहागोन बा रायजोआ देरहागोन जोंनि सायाव दृढ़ बिसास 100% बिथाङा देरहागोन इउपिपिएलनि बिजाथि महरै जानानै